तो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरोना इसेल' नायनोबा बुजिनाय नङा तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बांद्राय पेक बुखिबाय थाला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै ओरैनो जिनायखा फानथावसिरि आरो जिनाय गानबावदोलै सिथु सोमावना मोसादो आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय सिथुथिं जि जिफ्लंनाय दोङो बे लपेनाहाय नोंथांमोनाथ' बे फानथावसिरिनि भिडिअखौ नुखादोआनो मोननैसो कमेन्ट दोङो आरोना धामाका माने मिनिथाव कमेन्ट नोंथांमोननो बे कमेन्टखौ दिन्थिनि नोंथांमोना बे कमेन्टखौ नायना लाबानो जाबाय बिदिब्ला नायना लादो बे धामाका कमेन्टखौ बे मा बुंदो बारल'बाबो मावालै दाख्लै जेम खिथिनाय देरग्रा मुलिखौ बायना लायदो फोनदो आरो दंबावो धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो दान्था फाग्लिसो माथो नै आरोबाव मिनिथाव कमेन्ट नायदो बे मा बुंदो जालायबाय थंगालिनिया नै आरोबाव धामाका कमेन्ट बे मा बुंदो दै गावलायग्रासो माथो तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे बाजैनि भिडिअखौ नुबाय नाथाय बेनि धामाका कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो बे कमेन्टखौहाय बे मा बुंदो बिदि देखायलायखानांगौ आरो लासिंसिंनो नै धामाका कमेन्ट आरोबाव नायदो बे मा बुंदो दख'नाखौ मोजां गाननो सोलों मादै ओमफ्राय रिल्स बानायनो नै आरोबाव मिनिथाव कमेन्ट नायदो बे मा बुंदो एसे गाहायाव गानजाबावोथ' नै धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो गाहायाव गानबावब्रानो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो दुदुआ गुफुरथार माथो तो लोगोफोर नोंथांमोना मोनसे कृष्णामणिनि मोनसे भिडिअ दिन्थिनाय आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय बिदिब्ला नायदो बे भिडिअखौहाय नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबाय नाथाय बेनि धामाका कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायदो बे कमेन्टखौहाय बे मा बुंदो फानजा नै आंखौ मानो बिदि खालामलांखो आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो भटार आइडि दं नोंहा आरोबाव मिनिथाव कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंदो मानो जाखो नों धामाका कमेन्ट नायदो बेखौबो बे मा बुंदो बिबि नों मानो आंखौ बुजियासै तो लोगोफोर बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय